हेलो लोगोफोर दिनैहाय एक्शन टिभिनिनो सानैसो सेंग्रा लोगो मोनदों ओमफ्राय सासे आफादनिनो खामानि मावनानै केस गोनांखा ओमफ्राय बिथांमोनजोंनो आं दान्दिसे सावरायनो आरो सासेया एनडिएफबिनिनो बिथाङा जेब्ला सिजफायार जायाखै अब्लानि समाव दंबाय थायोमोन बिथाङाबो खामानि मावबाय थादोंमोन आफादनिनो दुखु दाहानि गेजेरजों दा फैयै फैयै बिथांमोननि केसा दिनैसिमबो जोबनो थाङाखै बिथांमोनजों आं दान्दिसे सावरायना लानो थ' नोंथांमोना नोंथांनि नामा सिगाङावनो मा नाम होनना बुंदोंमोन? आंनि नामा अरिजिनेला गिदियन बसुमतारी आरो आफादनाव संगठनाव लानाया बिगोथाव। ओमफ्राय मा बेटसमोन नोङो? 37 बेचनि। 37 बेटसनि। ओमफ्राय ओरैनो नोंथांनि केसा माब्रै जाना दं दा ओरैनो? केसाथ' दा जोबाखै जोंना जेनेबा जोङो ओजों फेरेंगा साराव केस लेखाखौ गथायहैदोंमोन बियो हाजिर जानांहैया होननायखाय जोङो थांनायबो जायाखैमोन वारेन्ट केस फैनानै दा जोङो दा माबा थांनाङो आरो बिल जाबाय थानाङो हाजिर जाबाय थानाङो। सानफ्रोमबोथ' हाजिर जाहैबाय थानांगोन दां मासाव खेबसे खनसेया थांथारखानांगौ जायो आरोखि। ओरैनो फेरेंगाया ओरैनो माबाफोर होनहरदों नामा नोंसोरनिसिम? होननायालाय बुंदोंमोन बियो थांनाङा केसा जोबखासिगोन बिदिफोरबायदि माबाया बिदि हाजिर जानाङा। बिटिआर एकर्डनि गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जोबलांगोन होनना बुंदोंमोन ना? औ बिदिनो बुंदोंमोन। ओमफ्राय केसखौ कर्टआव हाजिर जाहैनाङा बा बेफोरबायदि खोथाखौथ' फेरेंगाया बुंदोंमोन नामा? औ बुंदों। ओरैनो बेसेबांसो एकर्ड जाखांनायनि उनावनो थांदोंमोन ना बिथाङा जेब्ला माबायावहाय बिथांनि पावाराव सफैनायाव जिरायदोंमोन थानाय समाव सोंहैदोंमोन नामा नोङो? देरहानायनि उनावहायनो। देरहानायनि उनावनो आदसा थ' बिथांनिसिम दा दान्दिसे सावरायबावगोन आं बिथांजों आरो सासे दंबावो बिथांनिसिमबो जाखिनि मोनथिनांगौ मोनथिबाय थ' आरो सासे दंबावो बिथांजों आं दान्दिसे सावरायनि बिथाङाबो आफादनि खामानि मावनानै दिनैसिमबो बिथांनि केसा जोबनो थाङा आरो हाजिर मासाव खनसेखौ हाजिर जाहैबाय थानांगौ जायो। थ' नोंथांखौबो एसे माखासे खोथा सोंनो लुबैदों ओरैनो केसनि सोमोन्दै केसा नोंथांनाबोथ' जोबनो थाङाखै? जोबमाखै जोङो। नोंथाङा मा बेटसनि मोननो? आं जायखिजाया आं बे बेचखौथ' मोननाय जायाखैमोन आं बिदिनो अभारग्राउन्डआव आफादनि खामानि मावदोंमोन आरोखि। ओमफ्राय जेब्लानि समाव नोंथाङा आफादनि खामानि मावदों अब्लानि समाव नोंनियाबो केस जादोंमोन? औ केस जादोंमोन माने जोङो जेब्लानाखि आफादनि खामानि मावनानै जोङो जेब्लानाखि माबा अपारेसन जादोंमोन ना बे समावहाय जोङो सानफ्रामबो आर्मि पुलिस न'आव डिस्टार्ब खालामबाय थानानै जोङो बिदिनो जों एसे गोजान जायगायावहाय एसे खारखोमानो होनना थाहैदोंमोन आरो जेब्लानाखि जों दिल्लीसिम थाङो अब्ला जोंखौ दिल्ली स्टेसनाव जोंखौ सिबिआइ नांनानै हमहैनाय जादों। जेनेबा हमनानै जोंखौहाय जेला लाबोनानै जोंखौ गसाइगावआव जोंखौ मास मोनसे बायदि दोनफैदों मास मोनसे बायदि दोनफैनानै जोंखौहाय जोंखौ जेलाव हरदों आरो जेलाव हरनानै जों 3 मास थानानै जोङो माबा बेलाव फैदोंमोन जामिनाव फैदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय थायै जों जेब्लानाखि बोसोरथाम बोसोरब्रैयानो जाबाय बिदि जानानै बेसिबांबा गोबाव जों 2015 हमजाहैदोंमोन नालाय बिनिफ्राय थायै जेलानाखि बिटिआर एकर्ड जायो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावसो जोंनि केसा गोलैफिनदों आरो दा गोलैफिननानै जों दा बोसोरसे बायदियानो जाफिनबाय। ओमफ्राय जों बे केसखौहाय माने जेला बिटिआर एकर्ड जायो जेलानाखि फेरेंगा सारा जेलानाखि माबा पावाराव फैयो अब्ला केसा जोबजोबगोन होननायखाय जों लेखाखौ गथायहैदों गथायहैनानै जेलानाखि लेखा गथायहैनानै बियो बुंदों जोबखासिगोन गासिनाबो केसा सिन्था गैया होनना बुंदों आरो ओमफ्राय जोङो बिनि थाखाय जों हाजिरायाव थांनाङा मानाङा होननाय बादा होनायखाय जों थाङाखैमोन। बेयो फेरेंगानि राव खाथार ना मा बियो? माने बेखौथ' जों डाइरेक्ट जों फेरेंगाजोंहायनो जों डाइरेक्ट बुंखादों ओमफ्राय रायज्लायनानै जों बेखौ दानो बिनि गार्ड जेलानाखि गार्डफोर दंमोन नालाय बेखौ लोगो मोननि समावहाय ओमफ्राय बे गार्डफोरा होनदों आरो थांनाङा जोंनाबो दंलाबायजोखाय जोंबो थाङा बेफोरबायदि खोथा बुंदों आरो ओमफ्राय बिदि जानानै जोंखौहाय जोङो लेखा हरफिनदों आरो वारेन्ट केस हरफिनदों वारेन्ट केस हरनानै जोंखौहाय मथा मथि जामिनाव फैग्रोदों लेखाया ओमफ्राय जामिनफ्रा जोंखौ होसोबोदों आरो बे माबासिमाव फैयाबा बे खनसे थारिखआव फैयाबा मानसिफोरखौ हमनाय जासिगोन नै बिदि जानानै फैदों आरो ओमफ्राय जों बिनि उनावहाय जों थांफिननांदों जों थांफिननानै दा हाजिर जायै जानानै दा बोसोरसेयानो जाफिनबाय दिनै जोङो ओमफ्य दासिमबो जेबो माबायानो गैया आरो जोबनायनि लाइनाव फैयाखै आरो दासिमबो दा बिदिनो जानानै माने दासिमबो जोबनाय फैयाखै माने दाथ' मासे मास थांनांबाय थायो मा खालामो बे मासे मास थांनायाव जों अनेक माबा जानानै दङ दासान्दि माने ओरैनो दासिमबोथ' वारेन्टआ फैबाय थादों? औ फैबाय थादों दा नै फेब्रुवारि 1 थारिखआव दङ थारिखआ फेब्रुवारि 1 थारिखआव थांबावगोन। बबाव हाजिर जाहैनांगोन? क'क्राझाराव नोंनियाबो दा क'क्राझाराव हाजिर जोङो एखेखा सानैजों आदसा
थ' बिदिब्ला नोङो दा दिनैनि बे जाखिनि खुंथायाव थानाय बिथांमोननि जोंनि बे फेरेंगा रनजित बसुमतारी बिथांनि सायाव नों मा खावलायनो सानो? आं बिथांनि सायाव खावलायनो सानो माने बेनो आरो माने जोंनि केसा मोजाङै मोजां जोबोब्ला जोंनि थाखायबो रेहाय माबानो माने जोङोथ' दा न'खरावहाय ओरैबायदि प्रब्लेम जानानै दं थाखा फैसानि प्रब्लेम माने जों क'क्राझारसिम थांनांगौब्ला जों अनेक थाखा नांगौ जानानै फैयो गारि भारानि खोथा दं आरो ओरैहाय उखिलनो होबोनांगौ बिनि थाखाय माने मोजाङै मोजां माने फोजोबना होयोब्ला जों बिनि थाखाय सारखौ खावलायहरनो सानो। नों मा खावलायनो सानो रनजित बसुमतारीनि सायाव? बेनो आंनाबो जेनेबा केसफ्रा जोङो उइद्र' जायोबा थाबनो जोंनिबो थाखा फैसाफ्रा बिदिनो सेभ जायो बेखौहाय आंबो बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय जादों आरो न'खरनि बिमा बिफा ओरैनो डिस्टार्ब होनाय जादों नोंसोरखौबो एसेब्लाबो? न'खरनि माबायावथ' जों अनेक माबा जानानै दं दासान्दि डिस्टार्ब जानानै दङ माने बिमा बिफाफ्राबो माहाय मोनगोन माहाय मोना जोङो जेब्लानाखि थारिखआ सफैयो थांनांगौ जायो बे समावथ' जों फैसाखौ माहाय मोनगोन माहाय मोना बिदिफोरा जाखायो आरो जोंनावबो थाया फैसाया खोनागोन जेने सोरनावबा लाथ'नानैबाबो थांनांगौ जायो आरो जों दा माने उफाय गैया नालाय जों हाजिराखौथ' जाथारनांगोन। नों दिनै आफादनि सासे ट्रेनार नोंथारा लाफानो दिनै अभारग्राउन्डआव खामानि मावनो मोननानै बा मावनानै 4 लाखखौ अनसुंथाइ होदों दा बेखौ मोनदोंना मोनाखै? बेखौबो मोनाखै दा मोननाय जायाखै माने नामालाय पुलिस भेरिफिकेसन माबाफ्रालाय गोलैजोबदोंमोन ओमफ्राय जेलानाखि मोननायनि माबा सम बिदियाव बे नामा गोमाबोदों आरो मोननाय जायाखै। केसा बेसेबां गिदिर नोंनिया ओरैनो? केसाथ' दाथ' एसे माबायानो जाना दं एसे गिदिरानो जाना दङ माने जोंनि सानै लोगोआ आरोबाव माबा गुवाहाटियावहाय नायनाङा दंहैयो नालाय बिसोरनि थाखाय एसे प्रब्लेम जाना दं आरो दा माने जों एखे केस पार्टनार जों 3 हमजादोंमोन नालाय ओमफ्राय सानैयाथ' दा बिसोरो गुवाहाटियाव दंहैयो ओमफ्राय जों सानैया क'क्राझारनिफ्राय जामिनाव फैदोंमोन आरो नोंबो दा औ एखे सानैबो नोंसोर सानैबो जामिनाव फैजोबदों? औ जामिनाव फैदों। आदसा एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि सायाव माबायदि बेबहार खालामबाय थादों बेखौ नोंथांमोना हयथ'बा खोनाबाय जानांगौ। दिनैहाय जोंनि एक्स एनडिएफबिनि सोद्रोमा बा दिनैहाय जाय सेंग्राया दिनैसिमबो फेरेंगा बिथां जोंनि दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथां रनजित बसुमतारी बिथाङा थांनो थाखाय बादा होनानै दोनदोंमोन। दिनै थाङा लाफानो थाङियाव कर्ट गायियावनो बिथांमोना दिनैहाय केस वारेन्टआ गासैनियावबो एक्स एनडिएफबि सेंग्राफोरनाव फैनानै दङ। बिथांमोना दिनैनि दिनावहाय थाइसेबो थाखा सोरबाया मोन्दों सोरबाया मोनाखै नाथाय मोनिफोरा दिनै उदै थाइसेनि थाखाय सोरनावबा मा मोनगोन मा मोना बेफोरबायदि नागिरथिंबायनानैनो दिनै हायराम जानानै दङ। आरो बिनि सायाव दिनै केस वारेन्टआ जुदि फैबाय थायोब्ला बिथांमोननि न'खरा बा बिथांनि फेमिलिया बिमा बिफा बिथांमोना माबायदि सहायना थानो हागोन? थिग बेफोरबायदिनो जानोबो हागौ दाखालि थांनाय साननैसोनि सिगाङाव जोंनि आफादनिनो सोद्रोमा बिथाङा जाय गावखौनो जिउ फोजोबना लादों बेफोरबायदियाव सहायना थानो हायैनि थाखायनो बिथाङा जिउ फोजोबना लादों होननानै आं सानो। सेम बिथांमोनाबो जोंनि नैबे दा जिहेतु बुंलांनाय सेंग्राफोर बिथांमोना बेफोरबायदि जाहैगोन नामा? आंनाव बे मोनसे सोंथिया फैबाय थादों। इसोरनि अननायाव बिथांमोनाबो बेफोरबायदि दाजाथों। हयथ'बा बिथां फेरेंगाया रनजित बसुमतारीया खुंथायाव थानानै हयथ'बा बिथाङा सिफायजोबना होनो हागोन होननानै सानदोंमोन। आयेनखौ बिथाङा गाव हारसिंनो माखासेखौ गावनो बाहायजोबनो हागोन होनना सानदोंमोन नाथाय हाहैयाखै। थ' जोंनि लोगोफोर सेंग्राफोरखौ गासैबो बर' रायजो राजा बा दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथांमोना नायफिनगोन आरो केसनि सायाव मोजाङै बिजिरनानै बिथांमोननि केसखौ फोजोबनानै होगोन होननानै आं सानदों। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।